हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि अलमेक्स बड' चेनेलाव बरायनानै लाबाय। गिबियावनो आङो दा ओंखारदों मेट्रिक पास जानायनि बोरमा जाहैनो। दा बैयावहाय सासे फंबाया मेट्रिक पास जानायनि बोरमा देदोंनो। बेखौ जानो लिंहरनायलाय आं दा थांगासिनो आरो। बिदिबा नायलांबाय थादो। लोगोफोर, आं दा लोगोफोरखौ लोगो मोनबाय। जोङो जयैनो थांसिगोन। बैयाव सिथारदों मेट्रिक पास जाग्राफोरनि ना बिराद देन्जार जाखागोन दा नों। ओरै सासेबाव बिदिबा जों थांनोसै, नायबाय थादो। मोननोसै, दसे उनावनो मोनसिगोन। लोगोफोरजों दा मोनफैबाय। बिदिबा बोरमा देगोन जायगानि लामायाव थाबायगासिनो दं नै। बिदिबा नायलांदो। आयो, बोरमाखौ सिथारखांबावबायसो खोमालै बोरमाया। गाइसमोन, दासो बिगुर खुगासिनो दङ। मोनसे हरदों। हगासिनो दं गाइसमोन दा। ओरै दंफाजोबखायो। बोराय बोराया बांसिन भिउस जायोलै। गाइसमोन, जोंना दा बोरमायाव एसे हालदै फुननानै लाग्रोबाय। दा सावगासिनो आरोना बोरमाखौ। दा एसे सावनानै गोमोमो जाबोबाय। दा नायबाय थादो बोरमाखौ माबोरै गोदायो सावो। हनै खामलाबजोब्बायमोन सयथिबो गैलामोनलै। सिन्देलाव खामोनलै। मानसिनावसो खामबायमोन गाइसमोन बोरमा। गोदाबाय, गोदाहांबायानो, आथिं आखाइ दानस'हांबाय गाइसमोन। बोरमाया हाबाब जानांगौ बोसोरनै जाबायमोन। मेजेम ना बोरमाया? जाथावथाव खानाय ओरैनो गोथावनो। बोरमाया थैया जाजाजोब्बाय ओरैनो। गोदागासिनो दं बोरमाखौ। लोगोफोर, बिदिबा बोरमाखौ गोदाखांबाय। गोदाखांबाय, मिक्स जाजोब्बाय मेजेमजों। लागाव अग्रेम माइरंनि बिदै बरियाखा। लोगोफोर मोनजाबाय बेदरा नै जासिलागासिनो। ओरै दं ओरै दं ओरै दं। गोथाव ओरै जोब्बाय लेवबायना। लोगोफोर, दिनैनि भिडिअआ बेखिनियावनोसै। बिदिबा बाय बाय।